हेलौ लोगोफोर जाय नोंथांमोना सोरबाफोर स्कुटि सेकेन्ड हेन्ड बायनोब्ला नोंथांमोना खबर खालामबानो जाबाय जे आंनि स्कुटि गोदान सिगाङावहाय आङो गोथां सेकेन्ड हेन्ड बायदोंमोन लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो नुखादोंमोन आङो सिगाङावहाय गोबां आपडेट होयोमोन स्कुटि सेकेन्ड हेन्डजों नाथाय आङो सिगाङाव 30,000नि बायनाय जादोंमोन लोगोफोर सासे मानसिनिफ्राय नाथाय स्कुटिया बोसोरसेयानो जायाखै दिनैसिम बैबो माने बारा गोबाव सालायाखैमोन आरो मोजां मानसिनिखौनो आं मोनफ्लांदोंमोन मोजांमोन स्कुटिया नाथाय आङो गोदान बायबाय माने आं बेखौ सालायनो बाबाय आरो दा जेबो प्रब्लेम गैया बेनिखायनो आङो आंनि बिमा सुन्दुरिया फाननो थिननायखाय फाननो नागिरबाय आरो बिमाया जोंहा 30,000नि बायदोंमोन दा स्कुटि गोदान लाबाय लोगोफोर दा बेनिखायनो बे स्कुटिखौ जोंहा सालायला फाननो गोसो जाबाय आरो फानसै सोरबाफोर बायोब्ला नोंथांमोना खबर खालामबानो जाबाय मानो होनबा गंनैथ' स्कुटिखौ सालायनो हाया गंसेयानो बेस्ट सोलियो बेनिखायनो बे स्कुटिखौ फाननो नागिरबाय आरो खमावनो हरनाय जागोन लोगोफोर नोंथांमोना जाय 15,000 बा 20,000 जागोन नोंथांमोना जायफोर लायो नोंथांमोना थाब खबर लाबानो जाबाय आरो ओरैबायदि लाखि बे स्कुटिया ओरैबायदि आनलाखि लाभ गोनां होननानै सानना लायो आरो ओरैबायदि गोजान गोजानाव थांनो हायो जायफोर नोंथांमोना बायो खबर खालामबानो जाबाय।